गाम्बारि फायखि हान्जानि दिनै सेथि गायसनथाइ सान फालिदों आरो लोगोसे सालाकाटि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसेयैनो फैबाय थानाय रंजालि बैसागुनि थाखाय बिथांमोनहा आगु रंजालि बैसागु फालिदों एबा बैसागुखौ बिथांमोनहा बरायनानै लानाय फालिथाय खालामदों। आं गिबियावनो बयनिसिमबो फैबाय थानाय रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनाय बयनिसिमबो आं जासिहरबाय, गिदिरफोरखौ खुलुमनाय, उन्दैफोरखौ अननाय आरो फैबाय थानाय बोसोरफ्राव जाहाथे बयबो मोजाङै मोजाङै जौगालांबाय थानो हाथों, सोलोंलांबाय थानो हाथों, रोंलांबाय थानो हाथों आरो बेजों लोगोसे जोंनि हारियाबो मोजाङै मोजां जौगालांनो हाथों। दा दिनै बिथांमोनहा गाम्बारि फायखि हान्जा बिथांमोनहा दिनै सालाकाटि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादजों दाना होजानाय मोनसे आइजोफोरनि मोनसे गोख्रों फायखि हान्जा, बेखौ बिथांमोनहा थांनाय 2024 मायथाइनि 7 एप्रिल थामहिनबा दिनैनि सानाव बिथांमोनहा बोसोरसे जादों आरो बिथांमोनहा आंखौ बेहाय दिनै गायसनथाइ सान फालिनायाव आंखौ आलासि महरै लिंनानै लाबोदों। आं बिथांमोनजों दिनै मोनसे सावरायनाय हाबाफारियाव लाना मा होनो बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोन्दों। मानोना बेहाय बिथांमोनहा जोङो दिनैनि दिनाव जे खोनाबाय थायोसो जोङो दिनै आइजो माहारिफ्रा माने बिराद सोरजोंबा लांखारजानाय, सोरजोंबा गुबुन हारिनि हौवाजों थगायजानाय बा सोरजोंबा गाज्रि सोमोन्दो माबा मोनसे थानानै हाबा जाखानाया खारनाय बा दोनखारनाय बा माने गाज्रि गाज्रि माने समाजाव नायथावै भिडिअ ओंखारनाय बा बेजों लोगोसे माने सोरजोंबा माने थगायजानानै सुइसाइडसिम जाहैनायसिम जोङो आइजोफोरखौ बिराद खोनाबोबाय थादों आइजोफोरखौ। दा बे समावनो नैबे आङो गाम्बारि फायखि हान्जानि खौरांखौ मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों जे बिथांमोनहा सालाकाटि ओनसोलाव थानाय जेसेबां आइजोफोर दङ माने गुबुन गुबुन गामिनिफ्राय सोद्रोमा लाजोबनानै बिथांमोनहा सालाकाटि ओनसोल बा बर' आइजोफोरखौ बा बर' हारिखौ बोरैहाय जौगाहोनो हायो, गथ' गथायखौ जोथोन लानायनिफ्राय लानानै हारि राव हारिमु थुनलाइ माने गासैबो फारफ्रोमबो बिथिङाव मारैहाय सौसिलांनो हायो आरो आइजोफोरखौ बोरै रैखा होनो हायो, बोरै सांग्रांथि होनो हायो, जौगाहोनो हायो, बोरै गावजों गाव थुलुंगा होलायनो हायो, बिथांमोनहा बेखौ नायदों। आरो आं मोनसे जोबोद गोजोननाय मोनसिनबावदों, बे जाहैबाय बिथांमोनहा सालाकाटि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे गाम्बारि फायखि हान्जा बिथांमोनहा सावरायनानै मोनसे थांखि लादों जे जों जेखौ नुबाय थायो गुबुन माने जौगानाय हादरफ्राव, जेनेबा चाइनायाव आं खोनानो मोन्दोंमोन बिसोरहा मोनसे फिनमा होननाय ट्रेडिसन दङ। बे ट्रेडिसनाव बिथांमोनहा ओरैबायदि, जेनेबा जोङो अलिम्पिकफ्रावथ' जों खेला गेलेयो, बिथांमोनहा मा जायो माने गाव गावनि गथ' गथायखौ दानाय बा फोरोंनाय बा साबसिन आखल आखु दानाय, बिनि थाखायनो माने फिसाफोरखौ फोरोंनायाव बिथांमोनहा चाइनायाव मोनसे ट्रेडिसन दङ। बिथांमोनहा माने फिनमा होननाय ट्रेडिसनाव बिमाया सोर बिमाया साबसिनै गथ'फोरखौ फोरोंनो हायो बेबायदिनो मोनसे बिसोरना कम्पिटिसन जायो। दा बे एखे कम्पिटिसनखौ नैबे सालाकाटि दख'रा आरो नैबे मा होनो गाम्बारि फायखि हान्जा बिथांमोनहा बेबायदि माने माखासे क्राइटेरिया एलिजिबिलिटि बाहायनानै माने लानानै बिथांमोनहा माने साबसिन बिमा बिनि एवार्ड होनो बिथांमोनहा आगायबोदों। ओंखायनो आं बेखौ नुनानै जोबोद मोजां मोन्दों। मानोना बेबायदि खामानिखौ माने जोङो आबादारिफोरखौ साबसिन आबादारि बान्था होनाय नुनो मोनो, बांसिन माने मोजांसिन फरायनायखौ बान्था होनाय नुनो मोनो, मोजांसिन फोरोंगिरि बान्था होनाय नुनो मोनो। खिन्थु जोङो सासे आइजोआ बा मोनसे आइजो माहारियासो माने जोंनि बर' हारिखौ समाजखौ न'खरखौ दाग्रायानो, राव हारिमु थुनलाइ लाखिग्रायानो आइजोआसो हिसाबै आइजोफोरखौ बियो माने मोजां जानायनि थुलुंगा होनाय आरो मान होनाय बियो बिराद गिदिर मोनसे एवार्ड आरो माने बान्था होनाय जागोन। ओंखायनो बेखौ माने हायोबा जों गासैबो गामियानो लानो हायो, आं बेखौ मोजां मोन्दों। दा बिथांमोनखौ आङो दिनै बेखौ नुनानै मोजां मोन्दों जे बिथांमोनहा माने गावसिनि जायगायाव थानायखौ गाज्रिखौ फोसाबनाय, मोजांखौ मोजांसिन खालामनाय, फोरोंनाय, थुलुंगा होलायनाय, बे माने बिथांमोनहा बे दावगालु मुगायाव बेबायदि मोनसे स्टेप लादों। बिदि बिराद मोजां खोथा। मानो होननानै बुङोब्ला जोङो अबेबा मोनसे गोजाननि जेनेबा मोनसे अबेबा आफादा बे जायगायाव गैयाबो जानो हागौ, मेम्बारबो गैया जानो हागौ। दा बिथांमोनहा गावबागाव गामियावनो साफा साफा सानै सानै सोद्रोमा थाजोबनानै गामिनि आइजोफ्रानो माने गामिनि समयसाखौ, गामिनि गथ'फोर, गामिनि गिदिरफोर, आइजोफोरनि जेंना समयसाफोरखौ बिथांमोनहा सुस्रांनो थांखि लादों। बेयो जोबोद मोजां। मानोना जोङो न'खरनि माखासे जिनिसखौ जों न'खरावनो खालामनो हायोब्ला मोजां। मानोना ससियेल मिडियायाव जों हगारनानै बिराद माने थुलुंगा होनायबो मालाबा माने नेगेटिभबो इम्पेक्ट जायो नालाय। ओंखायनो बिथांमोनहा जायगानि समयसाखौ जायगायाव सुदानो नागिरदों, जेंनाखौ सुस्रांनो नागिरदों, बेखौ माने बिराद मोजां मोन्दों आरो। दा आङो दिनै बिथांमोनहा बोसोरसे जाबोबाय, बोसोरसेयावनो बिथांमोनहा माने खामानि मावदों मावाखै नङा, आं नुबोबाय थादों। मानो होननानै बुङोब्ला आङो बिथांमोनहा माने फरमेलि दासो 1 इयार जादों, माने बोसोरसे जादों, खिन्थु बिथांमोनहा सिगांनिफ्रायनो दंबोखायो होननानै आं मिथिगौ। बिथांमोनहा गाम्बारि फायखि हान्जा होननानै सिगाङाव। मोनसे गाम्बारि फायखि हान्जानि वाट्सएप ग्रुप दंमोन। बे ग्रुपआव मानोना आंबो दंफायोमोन नालाय, आं बिथांमोनहा गावसिनि जायगायाव मा जेंना जादों, बेखौ सुस्रांनो मा राहा लादों, आं बेखौ सिगांनिफ्रायनो नुबाय थादों। खिन्थु बिथांमोनहा थांनाय बोसोरावसो बेखौ गायसनथाइ फरमेलि माने मा होनो गायसननानै लादों। आरो दिनै बिथांमोनहा बोसोरसे जाबाय। आं बेखौ जोबोद गोजोननाय मोन्दों आरो आं बेखौनो हामलायनाय बावहरनायजों लोगोसे आं बिथांमोनखौ माने सान अखाफोर हाथरखिया जेसेबां बोसोर थाबाय थागोन, माने थांनानै थाबाय थागोन सुबुं माहारिया, बिथांमोननि गाम्बारि फायखि हान्जायाबो थांनानै थाबाय थानानै मोजां खामानि मावलांबाय थानो हाथों आरो बयखौबो थुलुंगा होनो हाथों, बर' समाज, बर' माहारिखौ, माने बिमा माहारि बर' हारिखौ जौगाहोनो हागोन होननानै आं बिथांमोनखौ आनान गसाइनाव माने अबंलावरिनाव आर'ज गाबनानै आंनि बुंनांगौखौ आं फोजोब्बाय।